Halo, Agaiman. Phobani Masahari, hello. Hai Agai, मा खबर? मा ओंख्रि जानाय? आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ आगै। मा ओंख्रि जाखो आब'? औ जोंहा ना बिलाहिमोन। नोंसालाय? गारि फैदो दावराव जाबाय। कृष्णा अनसुमै। हाय आब' मा खबर? हाय आगै मोजां। नोंसोरा मा खबर आगै? भबानि मुसाहारि जोंहा लाइजों ना गोथावानो माथो। बर' CRPF लाइभ मा खबर आब' सना फ्रम गुजरात? औ आगै मोजां आंना। ओमफ्राय नोंना मा खबर आगै? गुजरातआवसो थायो नामा आगैया? डिउटिया गुजरातआव आरोना? मा ओंख्रि जानाय दे आगैमोन? शंकर बसुमतारी हे मेम गुड नुन हाय गुड इभिनिं मा खबर आगै? ओइ माना हायाव जदो उथि कृष्णाय अनसुमै मा ओंख्रि जाखो आब'? औ जोंहा नाजों बिलाहिमोन आरोना आगै। ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जानाय? जोंहा आलु भाजा। बिखुंगुरा बर' हाय आब' हाय आगै मा खबर? मा ओंख्रि जानाय? CRPF आंना खबरा बारा मोजां नङा आब'। मानोबा आगै? बिखुंगुर बर' मा खबर आब'? अ मोजां आगै आंना। नोंनालाय? आंना मोजां। होद नोंखौ सोङाखै आं। बिखुंगुर ओंखाम जाबायना आब'? औ जाखांबाय आगै। जोंहा ना बिलाहिमोन। आगै लोंहालाय मा ओंख्रि जानाय? जोंहा आलु भाजा। दे आगैमोन अनलाइन दंबा कमेन्ट खालाम दे दसे। लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो। दालि आरो कबि आलु भाजि गोथावानो सं आगै। ए आगै बिखुंगुरा अबे जायगानि मोनलाय? लामाथिंजाय ट्रेक्टर फैबाय थादो आरोना दावराव जादो। लामा खाथि नालाय गारि थांलाय फैलाय जाबाय थानायनि दावराव जादों। कृष्णायन अनसुमै साम'जों सबाय जोंहा वाव गोथावथार माथो आगै। साम'जों सबाय। दाबो साम' मोनो नामा नोंसोरनिथिं? जोंनिथिंथ' गैला दायो। दैया रानजोब्बाय नालाय। निजोम अफिसियेल हाय आब'। हाय आगै मा खबर? मा ओंख्रि जानाय? हाय गेल नाङा दे बाबु दे। मानो? मा? हमलाय। माबानो लाथ'। ओहो। आरो बौगोन आखाइया। र' मोजां आंना आब'। अ मा ओंख्रि जानाय आगैनिजों? लाइक होबाय आब'। अ थेंक इउ स' माच आगै बिखुंगुर लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय आगैया अबे जायगानिमोन बिखुंगुर आगैया? अननानै खोन्थाहरदो। थांजोब्बाय नामा आगैमोना? माथो रावबो कमेन्ट खालामथारला।
बाक्सा गरेस्वरनि आब' बिखुंखुर आगैया गरेस्वरनिसो नामा? गरेस्वर मा गामिबा आगै? अन्नानै खोन्थाहरदो दे। गरेस्वराव मालाबा थांबा लोगो मोनगोन दे आंबो मालाबा थांगोन गरेस्वराव। रावबो गैला सं थांजोब्बाय। कृष्णा अनसुमै लाइक खालामबाय दे आब'। थेंक इउ स माच आगै लाइक होनायनि थाखाय। रावबो गैथारला माथो आगैमोना थांजोब्बाय। रामसा गामियाबो रामसायाव जोंहाबो आलासि दं आरोना आगै। जोंहा मा जायोमोनथाय मादै जायो आरोना। जोंहा आबैनि बिनानावनि फिसाजो दं, फिसाजो हरनाय रामसायाव सिनायनो हानाय आरोना। मालाबा थांबा लोगो मोनगोन दे। आं ओंखारथ'नोसै दे खामानि एसे दं। दे जागोन दे आगै थेंक इउ स माच आरोना दसे समब्लाबो फैनायनि थाखाय। रावबो फैथाराखै माथो। मोनाबायबोना आं फैनाया एसे लेट जाद्रायबाय। दायो मोनायाव आरो खामानि थायो नालाय गासैयाबो। आंनाबो फैनाया लेट जाबायना। दे सोरबा अनलाइन दंबावोबा कमेन्ट हरदो दे आगैमोन प्लिज। बर' सेरफि आब' नों मा जायगानि? आगै आङो बाक्सानि आरोना। बाक्सा बरपेटा रड गोलैयो जोंना। ओमफ्राय आगैयालाय मा जायगानि? नेबाय थानोसै आं दसे रावबो गैथारला थांजोब्बायसो। ओइ बाबु हाजाजोब्बाय। मनिराम बर' मा गामि? जोंना आरोना माबा गोबोरधना खाथि जायो आरोना खुस्राबारि गोलैयो जोंना बाक्सानि। मनिरामा अबे जायगानिमोन अन्नानै खोन्थाहरदो। दाउस्रि नामा गाबबाय दं? रङिया मनिराम बर' आगैया रङियानि नामा? दलथाय आं दं दे आब'। दे आगैया अबे जायगानि खोन्थाहरदो दे आगै सेरफियोबा। गैला रावबो थांजोब्बाय। मनिराम बर' नाम्बार हरा माइ? आं नोंखौ सिनायानो मनिरामा रङियानि माबायदि आंथ' मोनथिथ'वा नालाय नोंखौ मा होननानै नाम्बार हरगोन दायो। बर' सेरपि एफ लाइफ आं बाक्सानि नावकाटानि। आगैयाबो गरेस्वर खाथियानो आरोना नावकाटायावबो आलासि दङ आरोना। गामिखौ आं बावगारबाय आरोना नावकाटा मा होनोमोनथाय बावगारबाय। आलासि दं जोंहाबो आमाइनि फिसाजो हरनाय दं। माने जोंहा आमाइया गरायसरनि आरोना आइया गरायसरनिमोन। गरायसर मा होनो इखो बाथाबारि गामिनिमोन आरोना। गरायसर बाथाबारि जानफारा बाथाबारिया सिनायगौ जानो हागौ। ओइ ट्रेक्टरा दावरावथार। आगैमोनहा सिनायनो हानाय बाथाबारि गामिखौ
मनिराम बर' रायलाय सिनायथि जागोन औ नंगौ नामा आरपि बर' आब' मा खबर आंना दासो सम मोनदों औ दे थेंकिउ स माच आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जेबो नङा आंनि फैनायाबो एसे लेट जाखादो मोनाबायना दायो मानसिफोरा खामानि दङ नालाय ओंखायनो फैखायाखै बिदिनो था बर' मा ओंख्रि जानाय दहाय अ जोंहा माबामोन आरोना नादो बिलाहिदोंमोन आगै नोंस्रालाय मा ओंख्रि जानाय आगै बिदिनोथा बर' सेरफि लाइभ आरो आं नलबारि सारियाथलियाव जब खालामो अ नंगौ नामा आगै आगैया सि आर पि एफ मावो आरोना नलबारियाव खाथियावनो सं होमबा डिउटिया मनिराम बर' खोथाना माने बुजियासै आं जे बड' स्टेटास आब' मा खबर हाय आगै मोजां नोंनालाय मा खबर मा ओंख्रि जानाय जे बड' ओइ बाबु मानो इदि नों एसे साफायानो इदि जायोना मोनगोन ओइथिं लिंहरदो बाबुआ थां जागनांदो दुस्थु खालामबाय थानाया दे आगैमोन लाइक होआखैबा अननानै लाइक होदो थांजोबलायबाय खोमा रावबो कमेन्ट हरलासं बाबु दलद थासं मा दुस्थुखा एकदम हादोसो गेलेबाय दं नांगौ खर'आहा नांजोब्बाय ओइ बुजागोन आंदो र' हेलौ आगैमोन थांजोब्बाय नामा प्लिज अनलाइन दंबा कमेन्ट हरदो दे आगैमोन प्लिज दिनैसो नेटआ एसे मोजां नांदो नङाबा नेटआनो नांस्राया आंना दिनै मोजा बर' सेरफि लाइभ नंगौ औ आरपि आब'आ बहानि होनदोंमोन आगै आंना गोबोरधना खाथि जायो आरोना बरपेटा रड गोलैयो जोंना बाक्सानि ओमफ्राय आगैया अबे जायगानि मोनलाय नोंखौ सोंदो नामा नोंखौ सोङाखै हा गेलेनानै बाबु हामा मोनाबाय मोनायाव हा गेलेबावगोन नामा मिक्सार ब्लग हाय आगै मा खबर आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंकिउ स माच मा ओंख्रि जानाय मिक्सार ब्लग थांजोबलायबाय आरपि बर' आं धेकियाजुलिनि राङापारा बाबु हाया राङापारायाव हाबा जादों अ नंगौ नामा आगै राङापारा मा गामिबा दल'था बाबा फैबाय खोमा थांनाय नायनाय जोंना दुदुपि बुङो जोंहाबो माबा राङापारा मामोन लायो मायबा गामि होनोमोनलाय गेरगाजुलि ना मायबा मोनसे होनोमोन आरोना आं बावगारलायलांबाय गामियाव आनै दङ आरोना हरनाय महिमा बि ब्लग हेल' आगै आरो मा ओंख्रि जानाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंकिउ स माच आब' लाइक होबाय दे आगैयाव थेंकिउ स माच आगै थेंकिउ स माच आब' लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रि जानाय आब' दलथा बाबु मानो हा गेलेबाय दं बाथ्रा फंसे लाया दै
थांजोब्बाय मा ओंख्रि जानाय आरपि बर' आगै आब' महिमा थांजोब्बाय नामा खर' माखा हानांजोब्बाय लिंहरदो थां बाबुआ थां Just funny. Good evening, Mr. Seju. Hi, good evening. Just funny. मा खबर दलद था बाबु थुना दोन अखौ फुलखौ इयो थुना दोन इयाव नों जावनायाव थुना दोन सिद्दा खालामना थुना दोन ओइ मोनसेयाव थु थु नै आं दंफां गायदों नयनश्री लाइभ ब्लग मा खबर आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आगै महिमा ब्लग नोंस्रालाय मा ओंख्रिमोन आगै अ जोंहा ना बिलाहिमोन आब' ओमफ्राय नोंस्रालाय मामोन आगै मामोन आब' आगै सानलायलांबाय बर' सेल्फि आंनि भिडिअखौबो नायदे आब' अ जागोन दे आगै नायगोन मालाबा थालांलायलाङो आरोना ओरैबायदि बुरजा जायो माने नायजोबनोनो समखौनो मोनलायलाङा नायगोन दे आगै मालायसा बिमा फिसा थांलायसिगोन आरो गुदुं गुदुं जानो ओमफ्राय मा लादो इयाव ए फन रायलायबाय दं दसे ओमफ्राय नों हैजोब्बाय आद्राखौ अ जासपानि माथो दिनै एसे साबसिन नुदों नंगौ नामा आं दासो दुगैनानै देलायखांदों मोनायावसो दुगैनो मोनदों दिनै संखांना जाखांनासो दुगैखादों ओमफ्राय खानायखौबो लोब्बाय एसे एकदम मानसोनायखाय मोनाबाबो लोब्बाय दिनसै आरो हापां पांलाय महाथो मोजां महिमा बिब्लग सोरबाफोर गोदानबा फ्रेन्ड जादो इनि मानो इदि खालामो तुलुथा आगैमोन अ आब' महिमाजों सोरबाफोर जुदि सापर्ट खालामाखैब्ला अननानै आब' महिमानि चेनेलखौ सापर्ट खालामना होब्लानो जाबाय आरो आब' महिमानियाव कमेन्ट मोनसे खालाम आब' महिमायाबो जाहाथे फिन सापर्ट खालामफिननो हायो आरोना ओमफ्राय बिदिनो सोरबाफोर सापर्ट गैलायाबा खालामलायबानो जाबाय आरोना आगैमोन अब्लासो बारायलांगोन नालाय गावजों गाव टि एन ब्लग हाय आगै मा खबर नयनश्री लाइफ मोजांथ' आब' आंना मा खबर आंनाबो मोजां दे आगै ओमफ्राय नोङो बिराद गोथाव गोथाव जायो आरोना नयनश्री लाइफ आगैया जानो लुगैलायो आंहा जासपानि सोरां बारां दुगैनांगौ गगा मोनगोन नङाबा औ सोरां बारां दुगैनांगोन माने दिनै समा जास्लाबासै आरोना ओमफ्राय जानाय लोंनाय संनायावनो थानायावनो मोनाबाय दिनै अन्जना बर' हाय आब' सना मा ओंख्रि जाखो अ आगै जोंना ना बिलाहिमोन आरोना ना गिदिर लाखिदोंमोन सेरसे जानाय सेरसेनि बारा आदा बाजै ब्लग हेलौ हाय मा खबर आं लाइभ स्ट्रिमाव फैनो थाखाय थेंक इउ स' माच आरो लाइक होआखैब्ला अननानै लाइक होना होदो संगिता ब्लग आंनिखौबो सापर्ट खालामदो आब' लोगोसे बुंना होदो औ आगै दे आगै संगितानिखौबो जुदि सोरबाफोर सापर्ट खालामाखैब्ला अननानै सापर्ट खालामनानै होदो आरोना ओमफ्राय सोर सोर गैलाया खालामलायना लादो अननानै ओमफ्राय आंनिखौबो सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अननानै खालामना होदो अन्जना बर' बे गोथावथार माथो आब' सना बा गोथावथार माथो आब' सना औ
गोथावानोमोन आरोना ओमफ्राय आगैला मा ओंख्रि जानाय अनजना आगै नोनस्रिस लाइफ आं बारा रोंबाङा थेवबो ट्राइ खालामो आं थिगानो आगै मोजां जायो टेक्निकेल इउटुब चेनेल बिउटिफुल थेंक इउ दलथाय मोनाबायबो आरोना ओंखायनो खामानि थायो नालाय बेस्थ' आंहाबो बारा सम थानो मोननाय नङा मोनानि खामानि जालायसिगोन नालाय आदा बाजै ब्लग भिडिअ नायना खालाम दे नङाब्ला खमायफिनो 24 घन्टानि उनावसो बेक खालामनांगौ औ भिडिअफोरखौ एसे नायनांगौ आरोना भिडिअ नायालाफानो दा खालाम अननानै भिडिअखौबो नाय इनिफ्राय साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय अब्लासो साबस्क्राइबा थायो होनो आरोना मानसिफोरा ओमफ्राय 24 घन्टानि उनावसो बेक खालामफिननो खोन्थादो लोगोबा माने थायानो आरोना साबस्क्राइबा बर' सेरपि लाइफ आं ट्रेननि दालि ओंख्रिसो जादो आब' ट्रेननि दालि ओंख्रि ट्रेनाव फैनाय ना मा ट्रेननि दालि ओंख्रिया बेलेग जायो नामा आगै ना बुजिया माने संखानाय आरोना ट्रेनाव महिमा बि ब्लग आगै आं ओंखारथ'नोसै दे जागोन दे आब' जेबो नङा थेंक इउ स' माच आब' दसे समब्लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जानानै थानायनि थाखाय दलथा सेखाया बौगोन फालथु खालामबाय थायो जाबाय मानो खानाय ओमफ्राय नों आं खानो हायाना दायो आं दायो खानो हायाना आं दायो खानो हायाना र' मानो एवनाय आं हाया इथिं हास'ना ला होमबानो जागोन बोना हो मा खालामदों नोनस्रिस लाइफ ट्रेन ओंखाम ओंख्रिफोरा थावालै ट्रेननि ओंखाम ओंख्रिफोरा आंथ' मिथिया गोथाव नंगौना नङा जाफेराखैबो नालाय गोथाव जायोना जाया र' मानो बिदि खाना लायो सोर खानो होनाय गारि फैदो ओइ नै मोसौ गारि फैदो नाहर मोसौ गारि फैदो थां ओइ नै नायदां लामायाव मोसौ गारि नायथां इएन ब्लग बाजै आगै मा खबर नै फराय गेलेथ'नो बनदानो होयो ओंखाम संनो बनदानो जोंहा थां ओंखाम संनो बनदान इनिखौ दान थां इखौ दान बैखौबो दान इ गान्थिखौ दानस' इ गान्थिखौ दानस' इदो सेखादो इखौ दानस' बगोन दे आखायाव इखौसो फिसाखौसो गेदेरखौ नङा आदा बाजै ब्लग आरपि बर' दंना गैया आदा बाजै ब्लग बुंदो र' दल थाबा आरपि बर' आगै दंना गैला सोंहरदो थांबायसो नामा गैला सं बहाय मानो बिदि आं मोननो दायो दखानाव थांदो सेखाखौ दोनै थां सेखाखौ न'आव दोनना फैदो थां दिनै होखांनानै थांगोन थां मानो बिदि नोङो र' थांगोन दै दिनै थां आं गोलैगोन आं फैफेरबाय आब' बेंगालुरुनिफ्राय फैनायाव
अ नंगौ नामा आगै ओमफ्राय जाफेरबाय माने आगैया निजोरा नार्जारि हेल' आब' आंहा दासो औ आगै थेंकिउ स' माच दासो फैबाब्लो जेबो नङा बिदिनो आरोना सम मोना मोनाबायबो आंहाबो बारा गोबाव थानो मोना दोननांसिगोन आं 30 जाबानो दोनगोन आरोना आगैमोन आं बारा गोबाव थाया आधा घन्टा 26 जाबाय जा फिसालायाबो एदि दुस्थुखा दसेल' इनै दुखानाव थांनोसो लिंलायबाय खालि दुकान दुकान मिथाइ नांगौ हेल' आब' आंहा दासो निजोरा नार्जारि अ मा खालामदों आब' जेबो खालामाखै आगै दायो आं ओरैनो दंथ'यो आरोना दसे टाइम फ्रि मोननायखाय माने नोंसोरजोंनो रायलायलायनो होननानै लाइफआव फैबाय लामा खाथियाव ट्रेक्टर थांलाय फैलाय जाबाय दं दावराव दाउ माखा दावरावथार आरोना अ मा ओंख्रि जानाय आगै निजोरा प्लिज खोन्थाहरदो थांजोब्बाय मिस्टार सान्तना चेनेल हेल' आब' गुड इभिनिं अ आगै गुड इभिनिं थेंकिउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय निजोरा नार्जारि नाजों मैथा अ आगै गोथावानो सं नाजों मैथा जाहासो मैथा जानो लुगैबाबो मोनजाला मैथाबो गैया नालाय बर' सेरपिप लाइभ नंगौ गुजरातनिफ्राय नलबारि थांबाय दं माने दायो थांबाय दं नामा आगैया निजोरा नार्जारि नोंसालाय मा ओंख्रि आब' औ जोंहा नाजों बिलाहिमोन आरोना मिस्टार सान्तना चेनेल दासो आब' आंहा औ जेबो नङा आगै थेंकिउ स' माच दसे समब्लाबो फैनायनि थाखाय निजोरा नार्जारि थांखिदो सेखाखौ दोनहैदो थां दखान थांसै फैसा लायना फैदो थां फैसा दङ इयाव थां सेखाखौ लांफा सेखाखौ लांफा सेखाखौ दोनहै ओइनै सेखाया थां दोननानै फैसा लाना फैदो थां औ जाफेरबाय अ मिस्टार सान्तना चेनेल इट्स अके आब' टिएन ब्लग बाजै लै मा बुजियासै आं आगै मामोन टिएन ब्लगआ गैया होननायखौ बुजियासै आङो ओमफ्राय आगै टिएनआ अबे जायगानिमोनलाय अननानै खोन्थाहरदो दे 28 जाबाय आंबो दोनसै आरोना आगै बारा सम थाला माने फिसालाया लिंबाय दं दुखानाव थांनो टिएन सालबारि अ आगै टिएनआ सालबारिनिनो नामा माथो खाथिनिसो जोंनि खाथिनिनो सं फुल नेमा मा आगै अन्नानै खोन्थाहरदो टिएन ब्लगआ गैया सालबारि मा गामिनि मिस्टार सान्तना चेनेल थाथ' आब' सना आंना एसे खामानि दं औ दे जेबो नङा आगै थेंकिउ स' माच आरोना दसे समब्लाबो कमेन्ट हरनायनि थाखाय आंबो दोनखानोसै आगै थाला आंबो दखानाव थांनो लिंगासिनो फिसालाया मोनाबायबो नालाय फैनायाबो लेट जाखादो टिएन ब्लग मा गामि आगै टिएन खोन्थाहरदो दे नयनस्रिस लाइभ ब्लग अके आब' बाय थेंकिउ स' माच आगै नयनस्रिस बाय आंबो दोनखानोसै ओमफ्राय आगै टिएनआ जुदि थाङाखैब्ला अननानै खोन्थाहरदो मा गामिनि आरो आगैमोनहा लाइक होआखैबा अननानै लाइक होनानै गालांदो आरोना निजोरा नार्जारि दे बिदिबा आब' बाय थेंकिउ स' माच आगै निजोरा बाय दसे सम फैनायनि थाखाय थेंकिउ स' माच आदा बाजै ब्लग आं गाबोन खालामगोन दे औ दे जागोन आदा बाजै ब्लग थेंकिउ स' माच आरोना दसे सम फैनायनि थाखाय आंबो दोनखानोसै नयनस्रिस लाइक इस डान आब' थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय आरो सोरबाफोर लाइक होआखैबा अननानै होनानै गालांदो आरोना दिनै आंहा नेटआ बिराद मोजां नांदोंमोन आरोना गिदिङाखैमोन थाबाय थानो हागौमोन आंहा फैनायाबो लेट जाबाय नालाय गाबोन फैफिनबाथाय आङो एसे थाबनो फैगोन आरोना आगैमोनहा फैबानो जाबाय
no entries live लागिस्तान आगे टिएनाव थांबाय नामा दे आगैमोना जुदि अनलाइन दंबा अननानै बाय बाय होलांदो आरोना खेबसे खेबसे फाख्रिगुरि टिएन ब्लग अ फाख्रिगुरि सिनायनो हानाय आरोना नोंसा आदामोना आंथ' मिथिया नालाय बारा र' अ माबामोनखौ सिनायो खोमा जों सारमोनखौ I am back बाजै अ आंबो दोनखानोसै आगै दे आं माने दोनसै आरोना आं दखानाव थांनो नागिरदों आरोना टिएन आगै ब्लग आं गाबोनसो फैफिनसिगोन लाइफआव दे थेंक इउ स' माच आरोना बयनिसिमबो आंनि लाइभ स्ट्रिमाव दसे समब्लाबो जइन जानायनि थाखाय आरो नेक्स्ट गाबोन फैफिनब्लाथाय अननानै आगैमोना फैफिनबानो जाबाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच आं दोनथ'नोसै लाइभ स्ट्रिमखौ दे सोरबाफोर लाइक होआखैबा अननानै लाइक होना गालांदो आरोना इउ स्टेटास मिक्स हाय आब' हाय आगै आं दोननोसैमोन आरोना ओमफ्राय नोङो दासो कमेन्ट हरबाय थेंक इउ स' माच आरोना दासो फैब्लाबो आंहा दासो आगै जेबो नङा दासोब्लाबो आं माने दोननोसो नागिरबायमोन आरोना आगै आं दोनथ'नोसै खोमा गाबोन नेक्स्ट टाइम फैफिनब्लाथाय अननानै फैफिनदो आरो थेंक इउ स' माच आरोना स्टेटास आगै दासो कमेन्ट हरब्लाबो दोनथ'नोसै गाज्रि दामोनसै आरोना टिएन ब्लग अके बाजै औ दे थेंक इउ स' माच बयनिसिमबो हो बुंबाय दिनै फिसालाया लोगो लागासिनो आरोना दखानाव थांनो थांसैबा बाय बाय होनदा बाय बाय आदामोन आं दखान थांसै आदामोन आं दखान थांसै अके बाय अल दा बेस्ट थेंक इउ स' माच बाय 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 फिसालायाना आथुरथार दखानाव थांनो नङाबाथ' दसे थाबावनो हागौमोन दखान थांला दे दा थांगोन दे दखानाव ना थांगोन दसे थाबावनो नामा थांगोनलै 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 थौ बोरै फैसाखौ नायनि बेसे लादो बा नायनि बेयाव खिथि बेसे लादो खिथिनाय ओलै खिथि फैसाखौ ओलै खिथि बा इयो बेसे 10 थाखा इयो थाइसे 11 थाखादो मा जागोन नोंलाय 11 थाखादो मा जागोन नोंलाय गल्ला जागोन गल्ला मोनजागोन आरो होमबा आं दोनथ'नोसै आरोना आगैमोन बाय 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 सी यू अगेन टुमरो होन सी यू अगेन होननाय टुमरो बाय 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 love you all love you all गाबोन लोगो मोनसिगोन आरोना आगैमोन बाय बाय थौदो आब' नोंनि बाबुखौ एसे देखाय नै आगै नै फैसा लानानै फैसा खिथि दखान थांनो लिंगासिनो नै फिसालाया 11 थाखा फैसा लानानै आंखौ दखानाव थांनो लिंगासिनो लाभ इउ होनहर गासैखौबो लाभ इउ बाय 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 दे होमबा आगैमोन दोनथ'बाय आरोना थेंक इउ स' माच बयनिसिमबो गाबोन फैगोनखौ आसा खालामनानै दोनथ'बाय आरोना बाय बाय लाभ इउ अल